खुब मोनखालाबो थेवबो दिनाव साबसे मानसिनि बिल होनो 31 तारिख मार्चनि उनाव लाख'नो हानाय नङा प्रमद बर' दिनथु आरो এই 31 तारिख मार्चनिखै আছে थार सरकारखौ ইয়াৰ পিছত थार कागज कलम एकো কাম खुलुमबाय रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ फिन जासिग्रोनानै आंनि भिडिअआव दिनै गोदान जेन मोनसे आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै आङो बेखौनो खावलायनाय थाबाय नै दा हाग्रामा महिलारि सारा जेनो बिटिसि आव नै दा सरकाराव गैया सरकाराव गैयाब्लाबो इलेक्शन जाहांनि सिगां UPPLनि गोबां नेता एबा कर्मीफ्रा सरकाराव गैयैयावनो BPF दोलोआव ज' जयनिं जानो एबा BPF दोलोखौ फैगौ बिसायख'थि जेन BTC इलेक्शनाव जेन देरहाहोनो एबा सरकारखौ लाबोफिननो थाखाय रायजो राजाया BPF दोलोखौ जय खालामनो थाखाय फैगासिनो दं अब्ला नोंथांमोना मानाव गिदिर आवगोलनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय खोथा खोनासंग्रो बेनि उनाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन खुब मोनखालाबो थेवबो दिनाव साबसे मानसिनि बिल होनो बेलाय बिल मोननाय नङा थेवबो दिन बारबानो प्रमद बर'खौ लात मारिना फैखाजोब्बाय 13 दिन पार होआ पिছত 31 तारिख मार्चर पिछते किमान UPPLर ডাঙৰ লিডাৰে আমাৰ তাত আহে চাই থাকিবি আপোনালোকে এই তাৰমানে এতিয়া যদি যায় মই একো নাপাব না সেইকাৰণে 31 তাৰিখ মাৰ্চলৈকে ৰখি আছে ইহঁতে বহুত ডাঙৰ নেতা আমাৰ ফালে আহিব তাৰমানে ভাব লগা আছেতো বিল হওক বা কিবা কাম হওক কিবা কিবি এনেকুৱা ভাব লগা প্ৰমোদে মোৰ পৰা 2 কোটি টকা লৈছিল সি দিন বুলি কৈ আছে 31 তাৰিখলৈকে চাম ইয়াৰ পিছত যদি নাপায় মই UPPL এৰি যাম মেলা মানুহ কথা দিয়া আছে এতিয়াও বহুত 31 তাৰিখ মাৰ্চनि उनाव लाख'नो हानाय नङा जायफोर दिनै फैयाखै आरो उनाव जारा फैगासिनो दं बहुत আজিৰ দিনত যোনে অহা নাই বহুত মানুহ লাহিব কাৰণে লাইন ধৰি আছে চিন্তা কৰিব নালাগে BPF চৰকাৰ বনাই আছে মিঠিবাই প্ৰমদ বড়োৰ দিনটো আৰু এই 31 তাৰিখ মাৰ্চলৈকে আছে তাৰ চৰকাৰটো ইয়াৰ পিছত তাৰ কাগজ কলম একো কাম নাই নামতহে শিৱ বহি 31 তাৰিখে যোগথানাই তাৰমানে লাষ্ট ইয়াৰ इंलिसाव जोबथानाय बोसोर एप्रिला इंलिसनि गोदान बोसोर बै फाइनान्सियेल इयारखौ एप्रिलनिफ्राय हमो ओंखायनो बे गोदान फाइनान्सियेल इयारखौ प्रमद बर'आ मोनला 5 बोसोर जोब्बाय बेना 5 बोसोरनि फैसाया 31 मार्चआवनो जोब्बाय दाना 6 बोसोरनि गोदान फैसा हाबनोसै बे 6 बोसोरनि फैसाखौ बियो दांनो मोनला ओंखायनो बेहा खुनु भेलु गैया सोरखौ होखारनांगोन बबे जायगायाव सुइजारलेण्ड बानायनो नागिरदोंलाय सोरनो साबसिन सेल्फ ग्रुपनो फैसा होनो नागिरदोंलाय का खेदाव बिसारिसै सोरनो साबसिन साख्रि होनो नागिरदों किमान जनक साख्रि দিব বিচাৰিছে দিব ইচ্ছা থাকিলে দিব পাৰে এই 10-12 দিনত কিন্তু সি দিয়া মানুহ নহয় ইচ্ছা হলেতো দিব পাৰে সেল্ফ গ্ৰুপক পইচা আছে এতিয়াও 100-200 কোটি এতিয়াও আছে তাৰ হাতত এইটো দিলে হ'ল সেল্ফ গ্ৰুপক পইচা সাপ্লাইহে দি আছে সি আত্মসহায়ক গোটক পইচা দিলে হ'ল মাটিৰ ফটা দিব খুঁজে দিলে হ'ল বনাইলে হ'ল 10-12 দিন সময় আছে এতিয়াও 13 দিন সময় আছে সুইজারল্যান্ড বনালি হ'ল পিটিচিটো তাৰ কাগজে কলমৰ একো কাম নাই একো এপ্ৰুভ দিব নোৱাৰে একো চেংচন দিব নোৱাৰে খালি মুখেদিহে ক'ব পাৰিব সি কিমানজনক এই 13 জনক কয়জনে গৰমতে দিয়কচোন অৰুণোদয় লৈ পেলাই সি ব্যৱস্থা কৰি আছে না আইৱাই ঘৰ লৈ পেলাই ব্যৱস্থা কৰি আছে 13 দিন মাত্ৰ যাম বা প্ৰমদ বড়োৰ 13 দিন হৈছে বিনা এইগুলো মানুষ চিন্তা খালামबाय दं बिनि मिथियाव थाङाबानो फैसा मोना जोङो 1 तारिख बा 2 तारिख एप्रिलनिफ्राय लागातार आरो जयनिं प्रग्राम लाबावगोन जोङो बिलाय 31 गैला नालाय 31 तारिखनि गेजेराव बिला जा मोनो जा मोना मोनगाफ्रा सासेया मोनगोन मोनैथ' मेरला हिसाब गैयै दं कन्ट्रेक्टरफोर गासिबो जाफा-जाफि BPFआव बारजोबगोन मिथिबाय दा जोंना बेनो जोङो जिखिनि मावनो हायो
আমি যিখিনি কামটো কৰিব পাৰে এইখিনি কথাবিলাক আমি আলোচনা কৰিছোঁ BPF দলত। যিখিনি কামটো আমি কৰিব নোৱাৰে এইবিলাক আলোচনা কৰি পেলাই আমি কাম প্ৰচাৰ কৰিব বিচৰা নাই। महिलारि सारा जेने बुंदों माखासे नों आं साधारन खोथाजों रायजो राजाजों नों आं लोगो बायदि रायलायनाय हिसाबै जेन हाग्रामा महिलारि सारा जाम्बा सादा सिदा खोथायै बुङो। बियो माखासे खोथाखौ गोबां थगायनो एबा स्मार्ट लेभेलै जे बुंनो रोङा ना रायजोफोर। अब्ला बिनि जेन मोजां सिगां सरकार जे खुंथायाव जेन थानाय बै समाव BTC खौ सालायबोनाय 17 बोसोर जेन सालायबोदोंमोन बे 17 बोसोर सालायबोनाय सासनखौ जेन रायजो राजाया माखासे पावार एन्ड फांसनखौ जेन जोंनि BTC आव जेन लाबोफिननो थाखाय जेन सिगां BTR एकर्डजों BTR एकर्डनि उनाव जेन 16टा जेन डिपार्टमेन्टखौ जेन हरफिनबाय। बे हरफिननायनि खारनाव जे रायजो राजाया लाबोनानै जेन हाग्रामा महिलारि सारखौनो BTC नि नैथि खेब शिफ्ट खालामनो एबा BTC आव पावार एन्ड फांसनखौ गोरा खालामनो थाखाय रायजो राजाया जानजि खाफ्रादों एबा जे BTC नि समस्त रायजो राजाफ्रानो हाग्रामा महिलारि सारखौ BTC आव शिफ्ट खालामफिननो थाखाय लाबोनो नाजादों नामा? खारन फैगौ सम एबा BTC जेन बिसायख'थिया जेन सौफैगोन बे BTC बिसायख'थियाव जेन हाग्रामा महिलारिखौ सरकाराव लाबोफिनगोन नामा? बियो मोनसे रायजो राजानिबो कुइसन जानानै थाबाय। आरो गोबां रायजो राजायानो नै दा सरकाराव गैयै जेन BPF दोलोखौ मानि थाखाय जेन थाखाबो मोना आरो हाबनायनि जेबो जयनिं खारन जेबो सरकाराव गैया। अब्लाबो मानि थाखाय BPF दोलोआव ज' सामफ्रामबो जयनिं जायो? खारना मा? UPPL दोलोआवनो थानानै जेन माखासे नेता कर्मिया जेन खामानि मावबोबाय, माखासे गाव गावनि मोनथाय मोननांगौ बेफोरखौ मोनैनि थाखाय माखासे बोराबबाय। खारन मा सोंथिया बेसो जानानै थाबाय। खारना मा जानानै दंमारो? जेन जोंनि जेन BTC आव मानि आंखाल जानानै दंमारो? माखासे साख्रि होनायनि लाइन बेबो जोबलांबाय। माखासेनि जे एकर्डनि दफाफोर गिदिर गिदिर इन्डास्ट्रिफोर बानायनाय बेबो बानायफुंजोबनो हायाखै रायजो राजानियाव। खारन बेफोर बुस्थुआ जे BTR एकर्डनि जे दफाफोर माखासे सनितपुर बिश्वनाथ सारियालि बेफोरखौ सोसननांगौनि खोथा, बे बर' मैखोम जायगाफोरखौ दाबो मानो सोसननो हादिया? नाथाय आरो XNDB नि जे माखासे रिहाबिलिटेसननि खोथा, फेसनि खोथा, बेफोरखौ दाबो वान प्रायरिटि हिसाबै आंनि बिबुंथिनिफ्राय बेखौ मावनांगौ होननानै आं सानो। दाबो 5 इयार्स 5 बोसोरानो फुरा जाबाय, नाथाय दासिमावबो मानो मावनो हायाखै? बे मोनसे गेदेर रायजो राजानि सोंलु जानानै थाबाय। अब्ला फैगोन BTC जे बिसायख'थियाव मानाव गेदेर प्रमद बर' सारा जेन बेफोरखौ जुदि मावफुंजोबनो हायाब्ला आरो गोदान XNDF-आबो पलिटिकेल हानजा गोदान दायोब्ला जेन सरकाराव सोर फैगोन? दा बेखौसो मोनसे गिदिर सोंथि जानानै थाबाय। जेन XNDB-आबो गोदान राजखान्थि जुदि हानजा दायोब्ला UPPLनिफ्राय बोखावगोन, UPPLनिफ्राय थांनो हागौ। आरो माखासे नैबे बर' रायजो राजा 34 लाख जे BTC नि बर' रायजो राजाया सोरनो भट होथ'बावगोन? UPPLआव माखासे थांबाय, BJP-आव माखासे थांबाय, आरो BPFआव माखासे थांबाय, आरो XNDB-नि गोदान पलिटिकेल राजखान्थि हान्जायाव माखासे थाबाय। 34 लाख BTC नि रायजो राजाया सोरनो रानथ्र'बावनो? नाथाय सरकाराव सोर फैगोन? आरो बेहाय मोनसे गोबां निर्दलि हिसाबै थागोन। रायजोफोर नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालामदो आरो सोरखौ सरकाराव लाबोगोन बेखौ नोंथांमोनहा नोंथांमोननि बिलुगेना आखाइखौ भट होनानै रायजो राजाया जेन सरकाराव लाबोगोन। आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोननानै फोजोबनाय जाबाय। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला
भिडिअनि सायाव जुदि कन्टेन्टखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो शेयार खालाम, कमेन्ट खालाम।